Friends, bye Bodo Job Info official YouTube channel the big update godan SSC Constable Nereza Neziba आरो 22 सायाव big update apply date ओंखारबाय दा जों बेखौ नायगोन आरो लोगोसे रिजेक्ट जानायनि जाहोनखौबो जों डिसकास खालामगोन बेनो जाबाय एडमिट नोंथांमोना मोननो हायासै 10 बिनिफ्राय क्लास 10 पास जाबानो पस्ट साइड हौवाफोर हिनजावफोर नोंथांमोना एलिजिबल जागोन दा पस्टआ बेसेबां थागोन बेनि सायाव जों कभार खालामगोन बेखायनो जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि गभर्नमेन्ट जबनि सायाव नोंथांमोना बर' रावजों मोननो हागोन दा गोबाव खालामा जों डाइरेक्ट नायनोसै बेनो जाबाय एसडी कनस्टेबलनि एप्लाइ डेटखौ सो दायो लोगोफोर जों फैबाय अफिशियेल साइटआव एसएससिआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि एडमिटआ जायखिजाया सानब्रै सिगां एग्जाम डेटनि डाउनलड खालामनो हागोन एग्जाम सिडिखौ नोंथांमोना 10 डेज सिगां नायनो हागोन जायफ्रा आपकामिं एग्जाम होनो थांगासिनो दङ बेनो जाबाय 2025 आव सो दानिया जों 2025 आरो 26 नि भेकेन्सिया एसएससिआ जोंहा माब्ला एप्लाइ जागोन बेनि डेट ओंखारबाय जों बेखौ दायो नायनोसै जाहाथे नोंथांमोना बयबो दानिफ्रायनो मोजाङै खालामखायो प्रेक्टिसखौ मानो होनोबा काटअफआ एसे हाई लेभेलाव थांगासिनो दङ एसडी कनस्टेबल बाबो जेराव नोंथांमोननिया 85 निफ्राय हमना ला 90 बायदि खारगासिनो दङ अके सो बेखायनो मोजां नोंथांमोना बुक्सखौ नायनांगोन दा माबादि बुक्स नायनांगौ नोंथांमोना थाबैनो बुक्सनि सायाव भिडिअ मोनगोन नेक्स्ट लेभेलाव अके तो जों बेखौ दोनथ'नानै दायो एसएससि एसडी कनस्टेबलआ माब्ला एप्लाइ जागोन होनोबा नोंथांमोननिया डेट ओंखारखाबाय बेनो जाबाय नोंथांमोननि एसडी कनस्टेबल सो एसडी कनस्टेबल नोंथांमोननि 2025-26 आव जानो गोनां एग्जाम बेनो जाबाय नभेम्बरावसो ओंखारसिगोन नै 11 नभेम्बरावसो नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन जाय नोंथांमोना देग्लाय रिजेक्ट जाबाय गोबां नेनांसिगोनलाय मानो होनोबा नोंथांमोना मिस्टेक खालामबायना जेरै फट'फोराव स' बेखायनो सानै हय जाहाथे अनलाइन एप्लाइ खालामबा मोजाङै खालामनांगौ नङाबा खनसे लस्टआवनो गोबां लस जायो दा जोङो 11 नभेम्बर जानाय लोगो लोगोसो जों एप्लाइ खालामनो हागोन डिसेम्बर 15 सिम नोंथांमोना खालामनो हागोन नाथाय एग्जामा 2026 खालमासि मार्च एप्रिलावसो जासिगोन थ' बेखायनो गोबां टाइम दङ नोंथांमोना देग्लाय जुदि थालाङोबा नेक्स्ट लेभेलाव मोजां नाजाबानो जाबाय जाहाथे नैबेयाव साख्रिखौ नोंथांमोना माने लानो हायो आरो भेकेन्सिया 50,000नि खाथियाव फैनाय चान्सआ दङ नेक्स्ट लेभेलाव स' बेखायनो बयबो मोजां फरायबानो जाबाय 10 पास जानाय लोगो लोगो बे पस्टआव हौवासा हिनजावसा गासैबो एप्लाइ खालामनो हागोन एग्जाम जाग्रोयो आरो एग्जाम पास जाबाथाय नोंथांमोना फिजिकेल टेस्ट एन्ड बेनिफ्राय लास्टआव मेडिकेल टेस्ट खालामनानै पास जाबाथाय काट अफ लानानै नोंथांमोननि साख्रि तो नोंथांमोना मिथिबाय 11 नभेम्बरावसो अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन नाथाय बिनि सिगां डेली कनस्टेबलाव नोंथांमोना खालामनो हागोन प्लास एमटिएसनि साख्रि फैबावगोन आरो स' एमटिएसनि जाय दाखालि नोंथांमोना लिस्ट मोनदों आरो थाबैनो फाइनाल लिस्ट मोननो थांगासिनो दंबावो दा जायखिजाया एमटिएसआ नेक्स्ट लेभेलावबो एप्लाइ जागोन बेनो जाबाय जोंहा जुन दाननि 26 डेटआव नोंथांमोना एप्लाइ जागोन आरो एग्जामा नोंथांमोना सेप्तेम्बर अक्ट'बरावनो जागोन आरो बेयावबो 10 पास जाबानो हागोन आरो जुदि नोंथांमोना डेली कनस्टेबलाव मावनो गोसो दङबा कनस्टेबल डेली पुलिसआबो एप्लाइ जागोन बेनो जाबाय सेप्तेम्बराव जागोन अके 2 सेप्तेम्बराव जानानै एग्जामा नभेम्बर आरो डिसेम्बराव 2025 देग्लायनो जागोन आरो दा बेनिफ्राय हेड कनस्टेबल दंबावो नै हेड कनस्टेबलावबो नोंथांमोना खालामनो हागोन आरो अके दा बेनो नोंथांमोना बयबो रेडि जादो दा आपकामिं एग्जामाव नोंथांमोना जाहाथे मोजां होयो जेराव भेकेन्सिया 39,000नि खाथियाव दंमोन ना बेयावबो नोंथांमोना 80 निफ्राय हमना ला 90 मोनोबा मोजां सेलेक्ट खालामनाय पस्टआव मोननायनि चान्सआ दंसै आरो दा बेनो लेटेस्ट आपडेटआ एसडी कनस्टेबल गोबां नेदोंमोन ना नेक्स्ट लेभेलनि एप्लाइ जागोन नोंथांमोननिया 11 नभेम्बराव अके दा बेनो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा गोदान चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेफोरबादि जबनि सायाव लेटेस्ट आपडेट मोननो हागोन